नोंथांमोना माबायदि खामानि मावनो गोनां जानो हागोन? जोङो बिथांमोननि एगेन्सै जोङो माने नैबे फैबाय थानाय जा इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो गोनांथार जायोब्ला जोङो बिजाथिबो होनो गोनां जानो हागौ। बिपिएफआ सरकार दङमोन, बे बिपिएफ सरकार थानाय समाव बिथांमोना 15 कौटि होनानै होदोंमोन। प्रमद बर'आ जेब्लायबो बुङो माने मुंख्लंफोरनि थाखायनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड जाबोबाय। जों दिनै नैबेयाव प्रेस मिट लानायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों बेखौनो बुंनो नागिरनाय जादों दि थांनाय 2017 मायथाइयाव जेब्ला कंग्रेस सरकार दङमोन बै समावनो आसाम आन्दलनाव शहीद जानाय मुंख्लंफोरजों लोगोसे बर' आन्दलनाव मुंख्लं जानाय बिथांमोननोबो 5 लाख रां करि होनाय जागोन होनना बिथांमोना फोसावदोंमोन आरो बिखौ केबिनेटआवबो पास खालामखानाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम जोङो बिखौ मोननो हायाखै। नाथाय जेब्ला बिपिएफआ सरकार दङमोन बे बिपिएफ सरकार थानाय समाव बिथांमोना 15 कौटि होनानै होदोंमोन आरो आद्राखौ बिथांमोना होआखै। बेखौनो जोङो आसा खालामदोंमोन जे नैबे गोदान सरकार बिथांमोना 17 बोसोर सरकार सालायनायाव जोंनि जिखिनि मोननांगौ रां बिथांमोना बेखौ जोंनो होलाङासै। नाथाय नैबे गोदान सरकारखौ जोङो आसा खालामदोंमोन जे बिथांमोना जोंनि जा अनसुंथाइ मोननो गोनां अनसुंथाइ बेखौ होगोन आरो जोंनो होफुंगोन बेखौनो जों आसा खालामदोंमोन। बेखौ आसा खालामैनो जोंनि गोबां गारजेन जेनेबा सोरनिबा बिफा थैलांदोंमोन, सोरनिबा बिमा थैलांदोंमोन, बिदिनो दिनैसिमबो जोङो आसा खालामनानै दङ नाथाय जों मोनफुंनो हायाखै। बिथांमोनखौ जों खनले खावलायदों। प्रमद बर'आ जेब्लायबो बुङो माने मुंख्लंफोरनि थाखायनो बिएसि बिटिसि आरो बिटिआर एकर्ड जाबोबाय। बिथांमोनखौ जोङो जेब्लायबो मान होयो, सनमान होयो, बिथांमोनखौ जेब्लायबो जोङो मान होगोन बे खोथाखौ बुङो। नाथाय बिथांमोननि बुंनाय रावा दिनै रावैनो थालांदों, खामानियाव जेबो जायाखै। बिनिखायनो जों बिथांमोनखौ गले बुंदों नैबे फैबाय थानाय जि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सननि सिगां जोंनि जिखिनि मोननांगौ रां बे रांखौ होआबा जों बिथांमोननि हेंथा खामानि मावनो गोनां जागोन बा खोथा बुंनो गोनांबो जानो हागौ। बाक्सा आरो तामुलपुर जिल्ला हिसाबै दासिमहालागै जोङो 1007 जन मुंख्लंफोरा अनसुंथाइखौ मोननो गोनां दंबोयो। बिथांमोना 1987 निफ्राय नैबे बिटिआर एकर्ड जाजासिम बे एबसु आन्दलनाव 166, एनडिबि आन्दलनाव 472 आरो बिएलटि आन्दलनाव 468 जन मुंख्लं जालांदोंमोन। बिनि गेजेरावनो जोङो 107 जनाल' जोङो तामुलपुर आरो बाक्सानि गेजेराव जों मोननो हाबाय। बिथांमोना जोंनि जा मोननो गोनां अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ आसाम सरकारा जेरै जोंनो फोसावदोंमोन बेबायदिनो थाबैनो होनांगौ। होआब्ला जोङो अफिसियेलि जों खामानि मावगासिनो दङ आरो नैबे होआब्ला जों बिथांमोननि हेंथायै एबा खोथा बुंनो जागोन बा खामानि मावनो गोनांबो जानो हागौ। नोंथांमोना माबायदि खामानि मावनो गोनां जानो हागोन? जोङो बिथांमोननि एगेन्सै जोङो माने नैबे फैबाय थानाय जा इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो गोनांथार जायोब्ला जोङो बिजाथिबो होनो गोनां जानो हागौ। जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टआव जाबायदि मुंख्लं जाबोनाय न'खर ओरैबायदि दुखु नांथावना, जोंबो दुखु मोनो एखनबा जोंबो खौरां लाहैयो। नाथाय दिनैनि समाव जाबायदि जोंनि दिनैसिम जोंखौ मान होनांगौमोन मुंख्लं जानाय न'खरखौ बेबायदि मान होआखै। बे लेखायै जों गोबां दुखुथिया जों बिसोरखौ खबर लानाय जायो आरो सोङो जोंनियाव। जों दिनै बिदिनो मुंख्लं न'खरनि मोनसे बिबान थानाय बायदि जों दिनै खौरां लायो। बिसोर बुङो दिनैसिम जेबो बिथांमोना खौरां लाजायासै। मानो होनबा दुखु नांथावना बाथ्रा, दिनै फार्स्ट आबसु मुभमेन्टनि जि पेराग्राफ बे थांबाय, बेनि उनाव बिएसि जाबाय, बिएसिनि उनाव दिनै बिएलटि मुभमेन्ट बेयाव बिटिसि एकर्ड जाबाय, बेनि उनाव बे थाङै आरो दिनै बिटिआर एकर्ड जाबाय। जों बेखौ रावखौबो जों बासिनो सानाखै। बेयाव आबसु एनडिबि बिएलटि गासैखौबो लानानै जों मोनसे मुंख्लंआरि आफाद हिसाबै जों दिनै जाबायदि मुंख्लंफोरनि न'खरखौ हालाय हाफाय नुबोबाय, जाहाथे बिसोरो दिनैसिम जेबो मोननो हायाखै अनसुंथाइ। बिनि थाखाय जों गोबां दुखु नाङो, दुखु मोनो। बेनिखायनो जों खावलायबाय थादों बारे थाबैनो अनसुंथाइखौ होनांगौ आरो बिथांमोनखौ खबर लानांगौ। खबर लायोबा जों मोजां मोनगोन, जोंबो गोजोननाय बावहरगोन। जायनि जाहोनाव जों दिनै बारे बुंबाय थानो गोनां जादों बिसोरनि दुखुखौ नुनानै। ओंखायनो जों दिनै बाक्सा जिल्ला मुंख्लं आफाद हिसाबै दिनै बेखिनि बुंनो गोनां जाबाय।
आरो जों बे सुंथाइखौ बिसाद खौथिनि आगोल मोनफुंनाय नुयोब्ला जों गोजोननाय मोनगोन आरो मोनफुंजोबनाय नुवाबा एसे जों सोंखारिबावनो गोनां जाहैगोन। आं दिनै मुंख्लं आफादनि जानानै बुंनो गोनां गोबां दंबावो, नाथाय दिनै खुगाजों बुंना बुंजोब हानाय नङा। ओंखायनो जों बेखिनिखौ बुंनानै आरो उनाव जिखिनि बुंनो गोनां दं बेखौ जों उनाव बिसाद खौथिनि आगोलाव जों बुंफुंबावनाय जाहैगोन आरो